खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादोलाय। दा जोङो ट्रेनाव दङ, ट्रेनाव गाखोनानै रेडि दङ जोङो। ट्रेना खारथ'वाखै, गुवाहाटीनिफ्राय गाखोदों जोङो। गुवाहाटी टु सिलचर ट्रेन दाबो खारथ'वाखै। बिदिनो बायदिसिना रायलायगासिनो आरोखि ना, गाखोनानै थानानै। फिसाजोआ बिफाजों उन्दुफासिगोन। दा टाइमा 11:50 जाबाय आरोना मोनानि। ओमफ्राय दा 12:05 खारगोन। ओमफ्राय जोङो गाबोन फुंनि 11:00 सहैगोन आरोना। होनबा गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोनलाय नोंथांमोन। होनबा दा उन्दुनानै लानोसै। दा सोरांबाय, ओमफ्राय फिसाजोजों जिरायनानै थाफैबाय आङो दसे। माला मोनहैनो नंबाय, ओरैबायदि माथा साबाय। बेबो उन्दुनानै दं, फिसाजोआबो। माला मोनहैगोन मोनगासिनो गोसोफ्रा। फाइनालि लोगोफोर सफैबाय। दा सफैनानै लोगोफोर दुगैखांबाय, ओमफ्राय जिबो सुनानै लाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनोसै। जि सुखांजोब्बाय आं ओरैथिं। होमबा लोगोफोर आं ओंखाम ओंख्रि संग्रोसै। नै दानाबा आंहा रेडि जाबाय ओंख्रिया। अमा गोरान एवनाय, न'निफ्राय लाबोफानायमोन। मोनबाय, ओंखामाबो मोनबाय, दालियाबो मोनबाय, बेबो मोनबाय। बेलासिनिफ्राय ओरैबायदि अखा हाबायना नोंथांमोन, ओरैबायदि अखायानो ओंखारलांनो हाला आरोना जेरावबो। ट्रेनानो ओरैबायदि लासै खारलांबाय आरोना। जिफ्रा आंना रानगोन ना रानलाथाय, दा फांखायावसो होनांसिगोन। रानखानाय नंला, अखायानो नागारखानाय नंला आरोना। दा नै आङो मोनानि खाजा मैफ्राय, आलु, टमेट' सायनोसैलाय लोगोफोर। दा मोनायाव बेखौनो संगोन। होमबा आं सायबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालायना होबानो जाबाय। लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।